बड'लेण्ड थेरापि सेन्टारनि बिथां थुब्लाव ब्रह्मखौ जोबोद गोसोजों बावनाय थाबाय। आंनि मुङा गणेश गयारी। जों फैदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौता गामि असेनि नामा भालुकमारि। बिनिफ्राय जों बेहाय माबायाव इउटुबाव नुनानै आरो गामिनि माखासे खालामनानै हामनानै थांनाय माखासे बिथांमोना बुंनायखाय जों होसो होसो फैदों। फैनानै दा जेनेकुइ ट्रिटमेन्ट मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आंहा बेनोमोन माबाया जाथाया, माने आङो फुङाव सिखारबा मोजाङै गसंनो हायामोन, बाजोब्लाबो माने फुङाव आरो फुं समाव सिखारनाय आरो जिरायनाय बे जोबोद खस्थ'मोन। आरो अहेबाबो आंना बे सायोमोन, सम सम माने थाबायबाबो हाङा सरथेयोमोन, मोजाङै माने हांखौनो लानो हायामोन। 1-2 सेकेन्डबाबो माने आं थाथ'नांगौमोन। दा बेहाय ट्रिटमेन्ट मोननानै आङो माने मोजां मोनदों। दिनै सौफैदों जोङो 2 तारिखआव, दिनै सानब्रै जाबाय। सानब्रैयाव ट्रिटमेन्टआव माने जेनेकुइ सिगाङाव जायोमोन बेबायदि जाथ'वाखै आरो जायाखै। आं सानो आरो हामलांसिगोन बा हामगोन होननानै। बास, ओमफ्राय बेनोसै आरो मा बुंबावनो ना। आरो जोंहा आदायाबो लोगोसे फैदों, आंनि निजा असे बिदा। बिथाङाबो माने राइट साइड माने आखाइखौ मोजाङै मुजुनो हायाखैमोन आरो आथिंखौ मोजाङै माने दैखांनो हाया, गिलिर गिलिर मोनोमोन। दा बिथाङा बे सानब्रैयाव फुं बेलासे नाजानानै यानि थेरापि खालामनानै दा मोजां मोनदों होननानै बुंदों। आरो बेबो बहुद आसा खालामदों मोजां जासिगोन। रौतानि सुक्लाल गयारी। आंहा माने आथिं आखाइनि एसे प्रब्लेम दंमोन, मोजाङै माबानो हायामोन। दा आं बेयाव फैनानै एसे रिलेक्स मोनदों बुस्थुखौ। दा मोजां जागोन बादि मोनदों आरो आं दा। आगोल मिजौमोन, आखाइयाबो मिजौमोन आरो सिङाव बहुद प्रब्लेम दंमोन। दा सिंनि थाखायनो आखाइया जादोंमोन नामा आं बेखौ मिथिया। दा बे सिंखौ माबानायनिफ्राय आखाइयाबो एसे मोजाङाव फैबाय दा बर्थमान। दा मिजौनाया गैला। सिखारनायाव एसे प्रब्लेमामोन, दाबो दं एसे प्रब्लेम, खिन्थु लासै लासै हामलांगोन बेखौ सानदों आरो। आगोलनिफ्राय बहुद मोजां जाबाय। बोरायखौ लाबोदोंमोन। आंनि नामा समिला गयारी। आंबो पाटगावनिखामोन आरो, पाटगाव मिस्टाबारिनि। ओमफ्राय बेयाव इउटुबाव नुनानै आंबो बेंटलावबो खोनादोंमोन आरो, बेंटलनिजोंबो रायज्लायहरदोंमोन आरो आङो। ओमफ्राय दा होमबालाय बेहायनो फंबायमोनाबो होनदोंबा बेहायनो फैनोसै, न'बो खाथिबो होननानै थांनाय फैनाय न'नि मानसिखौबो नुगोन सानसेना बिदि साननानै लाबोदों आरो बोरायखौ। दा एसेबांथ' गाज्रि नङा, दाथ' मोजाङानो। सिगाङावथ' उन्दुनोनो हायामोन, आथिं आखाइ जोब्रबबाय थायोमोन, आखाइखौनो थिखोनो हायामोन। दाथ' मोजाङानो, दा मोजां मोनदों आरो मोजां हामलांगोन सानदों आरो आं बेखौनो। आंनि मानसिखौ लानानै दा एसे मोजां मोनबाय आरो मा बुंनो। बेनोसै खस्थ'आलाय बयनावबो थायो, सानाय सुनाया बयनावबो जायो। बेनि थाखायनो लाबोनांगौ जादों, गोजाननिफ्राय फैनांगौ जादों, बे आरो।